गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ तामुलपुरा 29 जुन खालि रायजोआरि थाखोनि रन फर हेपिनेस हाफ माराथन खुंगोन। तामुलपुराव फेग्रा मुवा बाहायनायनि हेंथायै सांग्रांथि लाबोनो थाखाय रायजोआरि थाखोनि हाफ मेराथन। फेग्रा मुवा आरो फेग्रा मुवा बाहायनायखौ होबथानो नाजानायाव तामुलपुर जिल्ला खुंथाया 29 जुन खालि रन फर हेपिनेस मुंनि मोनसे रायजोआरि थाखोनि हाफ माराथन खुंनो थियारि। बृहस्पतिबाराव डिसि मावख'आव खुंजानाय मोनसे खौरां मेलनि समाव डिपुटि कमिशनार पंकज चक्रवर्तीया बे हाबाफारिखौ मावख'आरि महरै फोसावदोंमोन। 21 किल'मिटार खारनाय बादायलायनाया फुंनि 6 रिंगायाव दारांगानि मेला चौक बास स्टपनिफ्राय जागायगोन। बे हाबाफारिखौ आसाम पुलिस, एसएम ग्रुप, स्माइल एसिया आरो गुबुन आफादफोरा मदद होदों। बे हाबाफारिनि सायाव डिसि चक्रवर्तीया बुंदोंमोन दि फेग्रा मुवा आरो फेग्रा मुवा बाहायनाया समाजनि थाखाय गिथावना खैफोद। बे मेराथना रायजो राजानि सांग्रांथि बांहोनायनि फारसे मोनसे आगान। बादायलायनाया हौवासा आरो हिनजावसा मोन्नैनिबो थाखाय खुला थायो, जेराव गासै 1 लाख रां बेसेननि मोन10 बान्थाबो दं। गासै आसामनिफ्राय 100 नि बांसिन बाहागो लागिरिफोरा सिगांनिफ्रायनो अनलाइन रेबथुमखांबाय। आसाम एथलेटिक्स एसोसिएशनजों गनायथि होजानाय बे हाबाफारिनि थांखिया लाइमोनफोरनि बाहागो लानाय आरो हारिनि फिटनेसखौ बांहोनाय। डिसिआ फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि फरायसाफोरखौ बाहागो लानो आरो फोसावनायखौ जाफुंसार खालामनो खावलायदों। नैथि खौराङावनो दङ आसाम शिबसागरनि मोनब्रै लेन लुनाय थावनियाव अराय इन्जुर पेनेल गोग्लैनायनि जाहोनाव 11 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ खहा। मोनसे गोसोखौ दुखुनांथाव जाथायाव 11 बोसोर बैसोनि सत्यजित दास, जायखौ बिखि मुङैबो मिथिनाय जायो, शिबसागर जिल्लानि गौरीसागरनि नामदां अन्थाइ दालांनि साखाथियाव मोनब्रै लेननि लामा बानायग्रा थावनिनिफ्राय मोनसे गिलिर अराय पेनेल गोग्लैनायनि जाहोनाव जिउ गोमायो। बे दुखुनांथाव जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला लुनायनि खामानिया सोलिगासिनो दंमोन। नुगिरिफोरनि बादियैब्ला हौवासाया लामानि सेराव गसंना दंमोन जेब्ला पेनेलआ हरखाबै बिनि सायाव गोग्लैयो। जायगानि सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानायजों थाबैनो बिथांखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोन। बिथांखौ शिबसागर सिभिल देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ आसाम मेडिकेल कलेजसिम दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय बिथांनि गोब्राब अबस्थानि थाखाय बिथांखौ बिनि अनगा डेम'नि सुकाफा माल्टि स्पेशियलिटि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, जेराव डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। लामानि खामानिखौ नामदां अन्थाइ दालांनिफ्राय प्रागति सारियालिसिम मोनब्रै लेननि मावथांखिनि थिखादार भारत बाणिज्य आरो अक्षराया सामलायगासिनो दं। जायगानि सुबुंफोरा अजद होयो दि कम्पानिफोरा गुदि रैखाथि मान थाखोखौ लाखिनायाव फेलें जादोंमोन आरो थावनियाव जेबो सांग्रांथि साइनबर्ड गैयामोन। बे दुखुनांथाव जाथाया ओनसोलाव रागा आरो दुखु सोमजिहोदों। थागिरिफोरा न्याय आरो बिबान गोनां दोलोफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि दैखांदों। थामथि खौराङावनो दङ इउपिपिएलआव चन्दन ब्रह्मनि जेबो जायगा गैया। मोनाबिलि समाव जौ लोंनानै गिदिङो, हाग्रामा महिलारिया बुंथिदों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय दासिमबो दान मोननै दंबावो। बे समावनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा फोसावदिंनायखौ जागायखाबाय। पार्टीनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया गुबुन राजखान्थि दोलोनि माखासे एंगारनायफोरजों मोनसे बिसायख'थियारि दावहानि थाखाय साखाफारा जानो जागायजेनबाय। बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनो थाखाय हेलिकप्टार गंसेखौ बन्द' खालामबाय। हाग्रामा महिलारिया बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय हेलिकप्टार जगायग्रा कम्पानिजों सावरायनायखौ आबुं खालामबाय। दा अख्राङाव हेलिकप्टार बिरहोनो थाव आबुं खालामनो थाखायल' दिनै चिरां जिल्लानि सामथाइबारियाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआव मोनसे दोलोनि जयनिं खालामनाय हाबाफारिनि जोबनायाव हाग्रामा महिलारिखौ फोसावो। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरिया गावनि आखुनि मुद्राजों खौरां बिजोंजों रायज्लायनायाव बे बाथ्राखौ मुंख'दोंमोन दि आरो गावनि गोख्रैथिनि बागै फोरमायदोंमोन। बिथाङा कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैनि बावैसो बिसायख'थिखौ मिरु खालामनाय बिबुंथिनि सायावबो फिनजाथाय होदोंमोन। मख'नो गोनां दि गौरब गगैआ बावैसो सिगां फोसावदोंमोन दि कंग्रेस दोलोआ बे खेबनि बिटिसि बिसायख'थियाव गोख्रों थासारियाव बिसायख'थि गेलेगोन। बेनि फिननायाव हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन दि बिटिसि बिसायख'थि गेलेग्रा राजखान्थि दोलोनि अनजिमानि बेरेखायै बिपिएफ दोलोनि आफादारि थाथाया रुजुनायाव गोरा।
बेनिखायनो बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेस, बिजेपि, एआइइउडिएफ आरो इउपिपिएल जों लोगोसे जेसेबां राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थि गेलेया मानो बिपिएफआ बांसिन मासि मोनगोन। जों 2020 मायथाइयाव मोन 17 मासि मोनदोंमोन आरो बे खेबाव बिपिएफ दोलआ बांसिन मासि मोनगोनखौ आसा खालामो। गासै बिथिङाव हाग्रामा महिलारिया बेखौबो दाबि खालामो दि बिपिएफ दोलआ बे समाव बिटिसिआव सेथि मासियाव दं आरो बिटिसि सोरखार दागोन। बिपिएफ दोलआ थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल दोलआ सुबुंफोरखौ सिबिनो मोनसे मोजां खाबु मोनदोंमोन, नाथाय दोलआ बेनि मुलाम्फा लानो हायाखै। बिथाङा बुंदोंमोन दि थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल दोलो महरै जेबो खालामनाय जायाखै। थांनाय मोन 5 बिटिसि ओनसोलाव थाग्रा मोनफ्रोमबो हारिनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनि हाबाफारिफोरनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदों, जायनि जाहोनाव बिटिसिनि सुबुंफोरा थाबैनो बिसोरखौ होसो हरगोन। बेनि गेजेरावनो बिथाङा गावनि मोनसे समनि लोगो आरो बारग' मन्थ्रि चांदन ब्रह्मनि सायाव अजद दैखांदोंमोन आरो दा इउपिपिएल दोलोआव सासे गोख्रों दैदेनगिरि। बेलासियाव बियो जौ फेनानै काराव गिदिङो। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोराबो खाम्फा बरगयारिखौ गोसो होआखैमोन। बिथाङा बुंदोंमोन दि चांदन आरो खाम्फाखौ इउपिपिएल दोलोनि जायखिजाया मेल कमिटिसिम दैथायहरनाय जादोंमोन। हाग्रामा महिलारिया बेखौबो बिबुंथि होदोंमोन दि बिसोरो गाव हारसिङैनो थाङो। रायखांनो गोनांदि हाग्रामा महिलारिया क'क्राझार जिल्लानि देबोरगाव काउन्सिल बियाबजों लोगोसे चिरां जिल्लानि 14 नं चिरां दख'रा काउन्सिल बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन। बिथाङा मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीखौ फेजेननो दाबि खालामदोंमोन, जाय थांनाय बिसायख'थियाव मोनसे समनि लोगो गेलेगिरि खाम्फा बरगयारिखौ फेजेनदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ बङाइगाव जिल्लायाव आसाम पुलिसनि हानजाया गामिनि जेंनाखौ सुस्रांनो नाजानायाव गाग्लोबदोंमोन। बङाइगावआव दान्थे-बिदान्थे गोरोबथानि समाव पुलिसनि हानजाखौ गाग्लोबदों। 4 जोखोम। बङाइगाव जिल्लानि सिजन ग्रामनि सिङाव थानाय खोमसिनामारि गामियाव मोनसे पुलिसनि हानजाखौ गाग्लोबनायाव सासे हमगार्ड जवानजों लोगोसे 4 पुलिस जवानफोरा जोखोम जायो आरो गंसे पुलिसनि गारिखौ खहा खालामो। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला पुलिसआ गामियाव लामा बानायनायनि जेंनाखौ लानानै मोननै हानजानि गेजेराव नांज्लायलायनायखौ फोजोबनो नाजागासिनो दंमोन। खौरां मोननाय बादियैब्ला होंगो-दोंगोनि मोनसे बाहागोआरिया हिंसायारि जादोंमोन आरो हानजाखौ गाग्लोबदोंमोन। गाग्लोबनायनि उनाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो उफ्रा रौनियाफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायनो हायो। जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। पुलिसआ जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमदों, जायनि मुंखौ बुद्धेश्वर आर्या आरो गंगाधर आर्या होनना सिनायथि होदों। बे गाग्लोबनाया नलबारि जिल्लायाव बेबादि मोनसे जाथायनि दान्दिसे उनावनो जादोंमोन, जाय रायजोआव आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरनि रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों। 5थि खौराङाव दङ आसामाव जापानिज एन्सेफेलाइटिसनि गिनाय। 4 सुबुंनि जिउ खहा। सा 30 जिएमसिएचआव देहा फाहामथाय लागासिनो दं। जापानिज एन्सेफेलाइटिस जिआइनि गोसारनाया रायजोआव गिख्रंथाव महर लादों, जेराव केसफोरनि अनजिमाया गोख्रैयै बांदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव जिएमसिएच जिआइजों भुगिनांनाय सा 32 बेरामिफोरखौ सिगांनिफ्रायनो थिसननाय जाबाय। बिसोर गासैखौबो खाथि नोजोरनि सिङाव दोननाय जादों। बांसिन साननो गोनां बाथ्राया बेनो दि बे बेरामा सिगांनिफ्रायनो जिएमसिएचआव 4 सुबुंनि जिउ लाखांबाय। बे हरखाब बांनाया सावस्रि मावख'गिरिफोरनि गेजेराव जिंगा सोमजिहोदों, जाय थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। जापानिज एन्सेफेलाइटिस थाम्फैजों सोमजिनाय मोनसे भाइरास सन्देरनाय मिथिजायो आरो समाव फाहामनाय जायाब्ला जिउ फोजोबनो हागौ। थागिरिफोरखौ थाम्फैनि दालि बाहायनाय आरो थाबथानाय दैनिफ्राय गोजानाव थानो थाखाय गावारि सांग्रांथि लानो खावलायनाय जादों। बेनि सिगाङाव मैया साखाथिनि मोनसे गामियाव जिआइनि मोनसे रोखा केस मोननायनि उनाव बायहाटा सारियालियाव गिनाय सोमजिदोंमोन। बेनि फिननाय महरै जायगानि थागिरि सुबुंफोरा समाजखौ गावसोरखौ माबोरै रैखा खालामनांगौ बेनि सोमोन्दै सोलोंथाय होनो थाखाय मोनसे हरखाब सांग्रांथि मेल खुंदोंमोन। बिथांमोनहा सोरखारखौ गोख्रोङै आखाय होनो आरो गोख्रों होबथानायनि राहा लानो थाखायबो खावलायदोंमोन। गामियारिफोरा बे गोसारनायखौ ओनसोलाव सामलायनो हायै अमा फार्मफोरनि बांलांनाय अनजिमाजों लोब्बा खालामदों। मिथिनाय बादिब्ला साख्रि गैजायै लाइमोनफोरजों गायसनजानाय बेफोरनि गेजेराव गोबां फार्मफोरा गुदि साखोन-सिखोननि मानथाखोखौ मानिया। बिसोरो अहंकारै सोलिगासिनो दं। गले-गले अजद होसेयावबो जायगानि सुबुंफोरा अजद होयो दि
बेफोरनि गेजेराव बांसिन फार्मफोरा रैखाथि बिथोनफोरखौ नेवसिगारगासिनो दं, जानो हागौ सन्देरनायनि खैफोदखौ बांहोयो। अमा फार्मफोरखौ GI भाइरासनि बाहायग्रा होनना मिथिनाय जायो, बेनिखायनो थागिरिफोरा गासैबो अमा आबादारिफोरखौ बिगियानारि आरो साखोन-सिखोन फिसिनाय आदबखौ नाजावनो खावलायदों। सुबुं समाजा गियोदि जेब्लासिम जेंनाखौ थाबैनो सुस्रांनाय जाया अब्लासिम थासारिया गाज्रिसिन जानो हागौ। द'थि खौराङाव दङ पक्सक' केसआव मरिगाव बिजिरसालिया सासे सुबुंखौ 5 बोसोरनि साजा फोसावदों। पक्सक' आयेननि सिङाव मोनसे गेदेर बिजिरनायाव मरिगाव बिजिरसालिया हाबिबरंगा गामिनि सीताराम नाथखौ 5 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। निकेरभेटा PS केस नं 2382023 जों सोमोन्दो लाखिनानै उफ्रा सत्र बिजिरगिरि लोगो जर'खा बिजिरगिरि AN आहमेदआ रायखौ होदोंमोन। नाथखौ पक्सक' आयेननि धारा 10 आरो IPC नि धारा 354 नि सिङाव दायनिगिरि हमनाय जादोंमोन। बिथांनो 5 बोसोरनि आराय होनाय जादोंमोन आरो मोनफ्रोम खोन्दोनि सिङाव 5,000 रां जुरिमाना होनाय जादोंमोन। दिफल्ट महरै बिथाङा मोनफ्रोम दायनि थाखाय आरोबाव 3 दान जोबथेसालियाव थानांगोन। मोन्नैबो बाथ्राया लोगोसेयै सोलिगासिनो दं। बिथांखौ न'आव हाबफैनायनि थाखाय IPC नि धारा 448 नि सिङाव 1 दाननि आराय आरो 1,000 रां जुरिमानाबो होनाय जादोंमोन। बिजिरसालिया बुंदोंमोन दि नाथआ सिगांनिफ्रायनो 1 बोसोर 7 दान आरो 6 सान जिम्मायाव थाखाबायमोन, जायखौ बिथांनि गासै साजानिफ्राय दाननाय जागोन। SI खारसिं थेरां नायबिजिरग्रा मावख'गिरिमोन। बे साजाखौ मावफुंनो थाखाय मरिगावनि जिल्ला जोबथेसालिनि सामलायगिरिनो वारेन्ट जारि खालामनाय जादों। स्निथि खौराङाव दङ आसामआ SC/ST थान्दै हा राननाय सुबुं समाजखौ गोहो होनायनि थाखाय गाहाय फोसाबनायखौ गनायथि होदों। आसाम केबिनेटआ पन्चायत हा आरो थागिबि गौथुमफोरनि सायाव गाहाय फोसाबनायखौ गनायथि होयो। आसाम केबिनेटआ मैया गावनि जथुम्मायाव गामियारि खुंथाय, हा फोसाबनाय आरो थागिबि सुबुं माहारिफोरखौ गोहो होनायनि थांखिजों गोबां गोनांथार थिरांथाफोरखौ गनायथि होयो। मोनसे गाहाय थिरांथाया आसाम पन्चायत संबिजिर नेम 1995 खौ सोदांनायमोन। SC आरो ST फोरनि थाखाय जिल्ला परिषदफोरनि आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरिनि मासिखौ खालामनो थाखाय मोनसे गोदान लटारि आरो गिदिंनाय खान्थि लाबोनाय जागोन। सिगाङाव थिखानाय ZP फोरखौ सिफायनाय जागोन। सैथोथिखौ रोखा खालामनो थाखाय लटारिखौ रायजोआरि महरै खुंनाय जागोन। मिशन बसुन्धरा 3.0 नि सिङाव केबिनेटआ 11 नोगोरारि जिल्लाफोराव 942 बिथायारि सानज'थाय मावथांखिफोरनि थाखाय सोरखारि हा राननायखौ गनायथि होदोंमोन। 12 जिल्लाफोराव फरायसालि, धोरोमारि आफाद आरो हारिमुआरि हानजाफोर बायदि गं 1977 सोरखारि नङै फसंथानफोरनोबो हा होनाय जागोन। बेयो ओनसोलारि जौगाथायखौ जौगाहोनायाव मदद होगोन। गुबुन मोनसे गाहाय आगानाव मरान आरो मथक गावखुंथाय गौथुमफोरनि थाखाय सोदांनायखौ गनायथि होनाय जादोंमोन। गोदान बिथोनमाफोरा बैफोर हारिफोरनि फोसाव जानाय सुबुं अनजिमानि सायाव बिथा खालामनानै गौथुम ओनसोलफोरखौ ओंथि बेखेवो। मोनफ्रोमबो आफादाव सा 5 आइजोफोरजों लोगोसे सा 30 सायख'जानाय सोद्रोमाफोर थागोन। बेफोर आगानफोरा थागिबि हानजाफोरनि थाफादेरनाय जौगाथाय, रैखाथि आरो गोहो होनाय आसाम सोरखारनि गोसो होनायखौ दिन्थियो। 8थि खौराङाव दङ बासुगाव स्टेशनाव हेंथा सोमावसारनाय हाबाफारिया पेसेन्जार ट्रेन थाथ'नायखौ बोखांनाय लांफिननांगौनि दाबि। बासुगाव रेलवे स्टेशनाव धरना होनाय हाबाफारियाव ट्रेन थाथ'नायखौ दाफिननो दाबि दैखांदों। आसाम प्रदेश शिब सेनानि दैदेननायाव दिनै फुंनि 7 रिंगायाव बासुगाव रेलवे स्टेशनाव मोनसे धरना होनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हेंथा दिन्थिफुंनायखौ आसाम रेलवे पेसेन्जार एस'सिएशन, बासुगाव फालांगियारि गौथुम आरो दुलाराय बिटिआर ई-रिक्सा आफादआ मदद होदोंमोन। सोमावसारगिरिफोरा दाबि खालामदोंमोन दि एक्सप्रेस आरो पेसेन्जार ट्रेनफोरा बासुगाव, क'क्राझार, गसाइगाव आरो सालाकाटि स्टेशनफोराव गावसोरनि सिगांनि थाथ'नायखौ जागायफिननांगौ। बिथांमोनहा बुंदोंमोन दि बे थाथ'नायफोरखौ कभिड महामारिनि समाव बोखारनाय जादोंमोन आरो दासिमबो बोखारफिननाय जायाखै। आसाम प्रदेश शिब सेनानि दैदेनगिरि शिबु चन्दाया हुमखि होदोंमोन दि जुदि रेलवे बिबानगिरिफोरा 26 आगस्तनि सिगां खामानि मावनायाव फेलें जायो अब्ला बिसोरो गोख्रैसिन सोमावसारगोन। बेयाव आलिपुरदुवार रेलवे डिभिजन मावख'खौ बेंखननाय आरो मोनसे
उदखारि सोमावसारनाय जागायजेननाय थानो हागौ। गुथि खौराङावनो दङ बाक्सायाव उन्दै बैसोनि हाबा होबथानायनि सायाव सांग्रांथि आरो फोरोंथाय हाबाफारि खुंफुंदों। बाक्सा जिल्ला कमिशनारनि मावख'नि जथुम न'फ्लाङाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय सांग्रांथि आरो फोरोंथाय हाबाफारि खुंनाय जादों। हाबाफारियाव साहा बागान सामलायगिरि लाट मण्डल आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे फालिथायाव जिल्ला गथ'सा रैखाथि मावख'गिरि डक्टर लिपिका बर्मन बराया बिबुंथि होयो आरो हाबाफारिनि थांखिखौ बेखेवना होयो। जिल्लायाव उन्दै बैसोनि हाबानि थासारिनि सायाव सुंद' बिसावरायनाय होयो। बाक्सानि DSP गाहाय मावख' बदरुल इस्लाम मजुमदारा उन्दै बैसोनि हाबाजों सोमोन्दो थानाय FIR खाथिनि सायाव सावरायदोंमोन। जिल्लानि लेङाइ गाहाय खुदिया रैखाथि मावख'गिरि त्रिदिप शर्माया मेलाव गथ'सा हाबा होबथाग्रा मावख'गिरिनि बिफावखौ बेखेवना होदोंमोन। गथ'सा अनलाइ आफादनि सोद्रोमा मृत्युन्जय मुजुमदाराबो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायाव कमिटिनि बिबानफोरनि सायाव सावरायदोंमोन। जुमुनि आरो पाटेमाराव साहा बागानफोराव मोनसे गिदिर सुबुं सांग्रांथि हाबाफारि फोसावनाय जादोंमोन। बे जथुमावनो CMPSखौ गाव गावनि खाजोना गामिफोराव सांग्रांथि हाबाफारि खुंनो बिथोन होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो साहा बागान सामलायगिरिफोरखौ बिलाइ, पस्टार आरो हार्डिंनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनो थाखाय हेफाजाब होनो खावलायनाय जादोंमोन। हाबाफारिनि जोबनायाव डक्टर बर्मनआ हाबा गैयै भारतारि थांखिखौ आबुं खालामनानै जिल्लानि गथ'फोरनि रैखाथि आरो जौगानायखौ रोखा खालामनो थाखाय गासै बिफानफोर आरो स्टेकहल्डारफोरखौ खौसेयै खामानि मावनो थाखाय साबायखर बावो। जिथि खौराङावनो दङ मानास हायुङारि हाग्रामायाव मैहुर खालामग्राफोरनि सायाव हाग्रा बिफाननि गाग्लोबनाय। हमजानाय हाग्रा बिफाननि सासेया मानास हायुङारि हाग्रामायाव मैहुर खालामग्राफोरनि सायाव गाग्लोबदों। मैहुर खालामनायनि रैखाथि। मैहुर खालामनायनि बेरेखायै मोनसे गिदिर सिग्रोमनायाव हाग्रा बिफाना मैहुर खालामग्रा हाबानि सोमोन्दै सिखाव सुलुंनि खौरां मोननायनि उनाव मानास हायुङारि पार्कनि कंक्लुं रेन्जआव मोनसे जर'खा अपारेसन जागायदोंमोन। अपारेशननि समाव हाग्रा मावख'गिरिफोरा चिरां जिल्लानि कुमारसालि गामिनिफ्राय सासे सन्देह गोनां मैहुर खालामग्रा नुमल मुसाहारिखौ खादोंमोन। जाथाय जायगानिफ्राय गंनै गावग्रा हाथियारबो जब्द खालामनाय जादोंमोन, जायखौ आयेन बेरेखा मैहुर खालामनो थाखाय बाहायनाय जायो। गुबुन मोनसे मैहुर खालामग्रायाव जाय मुसाहारिजों दंफायोमोन, बियो हाग्रायाव खारखोमालांनो हादोंमोन। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि एनकाउन्टारनि समाव बिथांनि आथिंआव गुलि नांदोंमोन आरो बिथांखौ नागिरनो नाजानाया सोलिगासिनो दं। मुसाहारिया गिबि सोंनाय फिननायनि समाव सिमान लादोंमोन दि बिथाङा हारसिङै नङामोन। खौरां मोननाय बादिब्ला हाग्रा मावफारियाफोरा सिगिनायखौ मोगा-मोगि जानो थाखाय अपारेशननि समाव 40 राउन्ड गुलि गावदोंमोन। ओनसोलाव नागिरनाय आरो रैखाथिखौ गोख्रों खालामनाय जादों। 11थि खौराङावनो दङ नगावआव रां दाबिनायनि दायाव सानै नंखाय पुलिस दालालखौ हमदों। नगाव पुलिसआ सानै दुथां दालालफोर फानिकेटिनि बाबुपिर उर्फे रेफिक आहमेद आरो रियाज आहमेदखौ पुलिस मावख'गिरिफोरनि खाथि हेफाजाबगिरि होनना सिनायथि होनाय आरो राइजोफोरनिफ्राय रां दाबिनायनि दायाव खादों। पुलिसनि बादिब्ला सानैबो नोगोद रांनि बदलै पुलिसजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव मदद होनो खोथा होदोंमोन। आयेन जारि खालामग्राफोरजों गोख्रों सोमोन्दोखौ नंखाय दाबि खालामदोंमोन। बिसोरनि थगायसुला हाबाफोरनि सोमोन्दै गोबां अजद मोननायनि उनाव ननै पुलिस थानाया बिसोरखौ खादोंमोन। दायनिगिरिफोरा सुबुंफोरनिफ्राय आयेनारि जेंनाफोराव मदद जासिनानै एबा हेफाजाब होनायनि खोथा होनानै रां लागासिनो दंमोन। बिसोरनि आयेन बेरेखा हाबाफोरा बेरखांनायनि सिगां गोबाव समनिफ्रायनो सोलिगासिनो दंमोन। केस नम्बर 492/25 नि सिङाव मोनसे गजब थिसननाय जादों आरो सानैबो सुबुंखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जादों। पुलिसआ नोगोरारिफोरखौ सांग्रां थानो आरो बेफोरबादि थगायनायखौ थाबैनो रिपर्ट खालामनो खावलायदों। जायगानि सुबुंफोरा खाजानाय गोमायदों बुंदों दि थगायग्राफोरा पुलिसनि सावगारिखौ खहा खालामगासिनो आरो दाय गैयै खहा जानांनायफोरनि मुलाम्फा लागासिनो दंमोन। आरोबाव गोबां सुबुंफोरखौ थगायनाय जादोंना जायाखै बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।